खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनै बारा बाथ्रा बुंनायबो नङा खम बाथ्राखौ बुंगोन खम खोथाखौ बुंगोन दुखुनांथावना बाथ्रा आरोखि ना जोंफोरनि थाखाय बा बै जितेननि बिमा बिनि बाथ्रा जितेननि खोथाखौनो रायलायगोन जितेना आफराव थांदोंमोन 1998 आव जों एखे बेट्स एखे ट्रेनिं लानाय एखे गुलि हरदों एखे समायखिरा लादों जों खेबसेन जानाय मानाय आलादा किन्तु बिथाङा ओरैबायदि खस्थ'जों बुथारजादों बा सुथुरजों माने बिथांनि जितेन जायखौ बुङो जितेन अरिजिनेल नङा न'आव गाबज्रि बिखौ अरिजिनेल नामा जितेन ओमफ्राय आरो आफादाव बि जेखाइनि जेरैबायदि मार्टियास जानाय मुंख्लं जानाय बिनि बिमानि जेरैबायदि बिखा सिंनिफ्राय गाबनानै ओंखारनाय बाथ्रा बुंनाय ना दुखुनांथावना बेफोरखौ जुदि खोनायोब्ला जों 5 लाखबो माबा मोनसे बेफोरो देरसिन नङा जोंनि थाखाय नैबे गोजोन गोरोबथाया जादों बे जेखाइ बा जितेननि मुंख्लं जानायनि अबदान दं ओमफ्राय दिनैहाय बिसोरखौ मा खालामनानै दोनदों बबेबा बेरा फारसेजों बबेबा खना फारसेजों एरख'ना दोननायफोर बायदिखौ नुहुरदों फार्स्ट टाइम सोरबा सोरबाया गोबाङानो मोनदों 5 लाखखौ जितु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे पेकेज होदोंना बेखौ मोनबाय किन्तु दिनैहाय मैया 27 तारिख जायखौ बुंदों दिनैहाय बियो गोबां स्टेटमेन्टआवबो नुदों प्रमद बर'नि थगायसुला होननानै बुंनाय बा गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों थ' बेफोरबायदि मानो बुंजानो गोनां जादों बिथां प्रमद बर'आ बिटिआरनि CM बिथाङा जुदि मार्टियास फेमिलिफोरखौ जुदि थारैनो गोसोजों जुदि अनोब्ला गोसोजों जुदि सानोब्ला ना गोसो गोरबोजों जुदि माखासेफोरखौ बुङोमोनब्ला दिनै गोबां बै समावहाय जिहेतु 4 लाख 4 लाखनि बाथ्रा बेफोरखौ होनो हाबाय दिनै मार्टियास फेमिलिनि खेथ्रआव मानो बेफोरबायदि खालामखो मानो बेफोरबायदि जादों जायहा दिनै जाय मानसिया दिनै बै आन्दलन समावबो नांदों बिथांमोनाबो मोननांगौ आं मानिदों बिथांमोनखौबो होदों दिनै बिथांमोननि पस्टमर्टम लेखा गैयिखाय जेखाइनि पस्टमर्टम लेखा माखासे लेखा गैया मैया होबाय दिनै बेफोरबायदि मानसिना जुदि हाबाबा सोरबायदिनो हाबनांगौ आरो सोरबायदिया मोनथावथाव बेफोरखौ मानो दिनै मा खालामबाय थादों फेरेंगिया बुंदों सेकेन्ड फेजआव फैगोन सेकेन्ड फेजआव जोंनि फार्स्ट फेजखौबो थांबाय सेकेन्डआबो थांबाय नै एबाराव होफिनबावनो ओंखारदों माला होगोन 200 जन मैया होखांबाय बिमाया बेसेबां गोसोजों गाबनानै दं जानो हागौ बियो दिनै माखासे खोथाखौ बायदिसिना रायलायनानैनो बियो ओरैबायदि दुखुजों जितेननि बिमाया जेरैबायदि रायलायनानै जेरैबायदि बाथ्रा बुंनानै बियो बावनो नागिरबाय थादों दिनै एगेन आं बिनि न'आव बिमानि न'आव थांनानै माखासे दुखु दाहाफोरखौ सोंहैदों फोरमायदों माखासे खोथाखौ दिनैहाय बुंबाबो बुंस'नो हाया सोरनि आखायाव थैदोंमोन माबोरै थैया बेफोर खोथाखौ गोबां बुंदों खारन आं बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ आं बे भिडिअआवहाय लाबोनो हानाय नङा लाबोनाय लगे लगेनो गोबां बाथ्रा जागोन थ' जिखियानो जादोला बिथां जितेननि बिमा जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोननो आं दान्दिसे फोरमायलांनो सानदों